थाम्बनेलखौथ' नुखाबायानो नोंथांमोनाथ' भिडिअखौ जोबजासिम नाय थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो आरोना थ' नोंथांमोना बे थाम्बनेल आरो टाइटेल नोंना मोनथिखादो जानांगौ थ' बे अल्ड भिडिअ ना निउ भिडिअ आं मोनथिला आरोना थ' बे भिडिअखौ नायना लानो हागोन नोंथांमोना स्क्रिन रेकर्ड भिडिअ खालामना लाखिदोंमोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लादो मा बुंखो थ' बिदिब्ला नायदो लिंगारमेन फरायनानै खिन्थु मिथिबाय रायजोफोर नायना बे मानसिया ओरैबायदि जहरा बियो लोगोफोर नायना ला नाम्बारखौ नायना ला नै बेनो हाग्रामानि फानथिनो बेनो हाग्रामानि फानथिया बिदि जायो हाग्रामानि फानथिया नायनो नै हरनि 11ता जाबाय दा हरनि 12ता थांगासिनो दं मिथिगौ बियो आंखौ हाग्रामानि फानथि जानानै रायगासिनो दं नायना ला लाइकखौ शेयार खालामजोब बयबो हाग्रामानि फानथिनि मानसिया आंखौ हरनि 12तासिम डिस्टार्ब खालामो नायदो लोगोफोर नाय हाग्रामानि फारथिनो हाग्रा नों लेवरा नोङो इन्दि बिखौ बन्द खालाम नाङा मिथिगौ नोङो स्टपनि नोङो आई डोंट टॉक इंग्लिश ओके फैथाला नोंखौ नाङा नों लोदिया नै लोगोफोर नायना ला एबायदि ब्लेकमेल खालामो हाग्रामानि फारथिया BPFनि फारथिया बिदिनो जाबाय दा BPFनि फारथिया बिनो हरनि 12तासिम डिस्टार्ब खालामो नुदों लोगोफोर आङो नैबे हिनजावफोरखौ डिस्टार्ब खालामो BPF फारथिया ना लाइभखौ शेयार खालामजोब गासिबो आं जोंबायसो BPF फारथिखौ मिथिबाय ना गाबोन भिडिअ बानायगोन जों खावलायनाय भिडिअ बानायगोन आं गाबोन मिथिबाय बैथाला Yes. लाजियाखै आङो स्टपनि बेबायदि बैथालाखौ लाजिया आङो BPF भिडिअखौथ' नुखाबायानो नोंथांमोना ओमफ्राय आरो बावदों आरोना भिडिअ नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन एसे गोलाव जागोन भिडिअआ थ' बिदिब्ला मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लादो आरोना थ' बिदिब्ला नायदो मेक BTC ग्रेट एगेन कहा BPF सरकारा माने मास मोननै मोनथामसो जाना थांनाय बे BTC इलेक्शननि सिगां बिसोरो केम्पेइनावहा बहुत बाथ्रा बुंदोंमोन नङा होमबा माने BTCखौ आरो मोजांसिन बानायबावनांगौ होननानै जोंनि बहुत गियानि गुनि BPFनि माने एक नम्बर गियानि सुबुं नङा होमबा हाग्रामा महिलारि नङा होमबा नै बिथाङा बुंदोंमोन बिनि आरो दालाइ दासा सेला बेला बहुत बुंनाय खोनादों नङा होमबा बिक्रम दैमारि बिथाङा एसे टेक्राफ्रालै उदालगुरिनि दांनायसा बियो बिथाङाबो एकदमबारे मायाबा बहि सहि किताब बहि लानानै एकदम बुंदोंमोन BTC मेक BTC ग्रेट एगेन नङा होमबा BTC ओरैबायदि जाबाय जाख्ल'नाय माख्ल'नाय मायाबा खामानि मावनो हायाखै UPPL सरकारा प्रमद बर' बेफोरबायदि बहुत बुंदोंमोन आरो बहुत बिदिनो BPFनि सेला बेलाफोरा माने मेक BTC ग्रेट एगेन होननानै हाजार स्ल'गान होदोंमोन नङा होमबा इलेक्शनाव देरहाबायबो बिथांमोना बर'फ्रा नंगौ सानमारबाय BTCखौ बिथांमोना बिराद मोजां बानायमारसिगोन BPFआ बा हाग्रामा महिलारि सारा नङा होमबा नैबेखौ साननानै माने बर'फ्रा ओरैबायदि भट होबाय बिसोरनो BPFनो नांगोलाव थुदो माने उदालगुरिनिफ्राय लानानै बिथिंहा क'क्राझारसिम देरहा 28टा सिट देरहाबाय BPFआ वान अफ द मोस्ट पावरफुल पलिटिकल पार्टी जाबाय बिथांमोना BTCनि नङा होमबा नङा नैबे आरो बाथ्राया one of the most powerful political party in our BTC. What is this? Bima BPF. BPF ni full form kang मिथियालै सोरबा बुंदो BPF नि full form माने B माने बेपारी P माने पार्टी F माने फाउंडेशन नङा बेपारी पार्टी फाउंडेशन नानिबो सोरबा बुंलायलाङो सोरबा बुङो आरो बेपारी पार्टी फ्रड होनना बुङो आरो हबे मोनसेया कारेक्ट ना बिसोर मोननाया नङाब्लासिनो बेलेगबो जानो हागौ नाथाय बेखौ मोजां मिथिया दै नोंथांमोना जुदि मिथियोबा खोन्थाहर माने B माने बेपारी P माने पार्टी F माने फाउंडेशन माने बेपारी पार्टीनि माने फाउंडेशन गायसनगिरि दिहुनगिरि नैफोरबायदि आरो मिनिङा बर'हा आं बेखौ मोजां मिथिया BPFनि फुल फर्मआ नाथाय बे BPFआ ओरैबायदि देरहा माने 28टा सिट देरहाबाय थांनाय इलेक्शनाव BTC इलेक्शनाव स' बिथांमोना माने मामोन बिथांमोननि थांखिया मेक BTC ग्रेट एगेन नङा बिथांमोना माने BTCखौ आरो मोजांसिन बानायबावनांगौ माने जाय समावहा 17 इयार्सआवहा हाग्रामा महिलारिया BTCखौ ओरैबायदि मोजां समायना रमायना बनायदोंमोन बै समाव 17 इयार्सआव 2020नि इलेक्शनावहा 2020नि इलेक्शनाव जा BTR गोरोबथा जाना फैबाय बे समाव माने प्रमद बर'आ देरहाबाय UPPL नि जानानै स' बेयाव माने
5 years UPPL ओरैबायदि माबा खालामबायना माबाखौ बर' हारिखौ BTC ओरैबायदि लेथ्रा ओरैबायदि माबा बिराद लेथ्रा खालामबाय आरो बिनि थाखायनो मोजां रोखोम खुंनायासै प्रमद बर'आ बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि बा BPF पार्टिया मा खालामखो मेक BTC ग्रेट एगेइन नैबेखौ खालामनो हाबाय नैबे प्लान नैबे मोनसे मिशनखौ लाना बिथांमोना इलेक्शन केम्पेइनावहाय बेरायबाय माने देरहाबायबो बिथांमोना दा ओमफ्राय बिथांमोना जा मेक BTC ग्रेट एगेइनखौ जाबायदि थांखि लानानै बुंदोंमोन जाबायदि मावगोन दांगोन होननानै बुंदोंमोन रायजो राजानि सिगाङावहा समाय लादोंमोन नैबेखौ दायो खामानि मावगासिनो दं BPF पार्टिया बेपारी पार्टी फाउंडेशन बिथांमोननि आरो स' बेयावहा हाग्रामा महिलारिनि मेक BTC ग्रेट एगेइननि जा सिंनि जा थांखि बिथांखि बिथांमोना 1 नाम्बाराव मा थांखि लादोंमोन खोनादों माने बिराद माने BTCनि माने दाथ' माने अल आसामाव नङा होमबा अल आसामाव अल इन्डियाआवनो बुंजायो नङा होमबा जों बे हिन्दुस्तानावहा माने बिथिंहा सेप्तेम्बरफोरनिफ्रायनो माने फुजा मेलाया स्टार्टिं जाबाय नंगौ नङा नैबे समनिफ्रायनो माने जेसेबां फुजा मेला दङ बेयाव माने सब जुवा खेला होनांगौ जुवा खेलाया ओरैबायदि मोनसे मोजां खेला माने बेखौ आं एसे बुंफोरना होनि नोंथांमोननो जुवा खेला ना होमबा माने सिङावहा साका माबा गुल गुति गर 6टा थायो ख्र ओरै सोमावना बायखौ ख्र होनना बुङो बेखौ सोरबा बर'फोरा ख्रबो होनना बुङो ख्र खेला ओमफ्राय ओरैनो नर्मेल बेखौ जुवा होनना बुङो नैबे आरो बे ख्र खेलाखौ माने गासैबो फुजा मेलायावहा माने होजोबनांगौ BTCनि मेक BTC ग्रेट एगेइननि नाम्बार 1 थांखियावहा बे दं आरो जेसेबांखिनि आसामावहा खेला फुजा मेला जाया मानो बेयाव गासैयावबो जुवा खेला नांगौ बै जुवा खेलाया ओरैबायदि बिनिया माने फैसानि खेला खोनादो नोङो जुदि हब्बा मोनसे माबा जायगायावहा नोङो जान्दी मुन्दी टिक्री लाल पान काला पान माबा दं नैबेयाव जुदि 10 टका होबाय 10 टका होनायाव जुदि नोंनि बै गुट्टी ख्र गाबग्राया जुदि नोंहा मोननै मोनथाम सिखारबायबा नों बे 10 टकानि जायगायाव नोङो 50 टाका मोनगोन 100 टाका मोनगोन नै बेखौ बुङो जुवा खेला बिराद मोजां बे खेलाया खोनादों बिराद मोजां नोंथांमोना बुजिया दां बे खेलाखौ नै बेखौ बुङो जुवा खेला बे खेलाखौ गेलेनानै माने बर' हारिनि सुबुंफोरा माने UPPL आवहा माने 20% जाय बिथांमोना डेभलप जादोंमोन जौगादोंमोन दायो माने दा BTC आवहा माने BPF सरकार फैनाय लोगो बे जुवा खेलाखौ होबायना मेक BTC ग्रेट एगेइन नैबे खेलाखौ होनाय लोगो दायो बर'नि माखासे जौगाथाय ग्रोथ थाखा फैसानि एभेलेबल माने जेबो अभाब गैया माने 50% माबा आवगायबाय आरो खोनादों ग्रोथ जाबाय माने ओरैबायदि डेभलप जाबायना बिसोरो माने जुवा खेला गेलेनानै बर'फोरा दा नायब्रा नोंसोरो बैराकुन्डु फेस्टिभेल बहाबा आथिं बेजिं दाइजां मायाबि नङाबा आइ फेस्टिभेल मा फेस्टिभेल सोलिगासिनो दं बेयाव गासैयावबो जुवा खेला होजोबदों बेयाव जुवा खेला गेलेना ओरैबायदि बर'फोरा BTC आव थानाय मानसिफ्रा ओरैबायदि डेभलप जादों माने बुंनो नाङा आरो थाखा फैसा बिबा नोंनो 10 टका बिबा बिसोर दायो जाय जुवा खेला गेलेग्रा ना बिसोर नोंनो 100 टाका हरगोन ओरैबायदि डेभलप जाबायना बिथांमोना नैबे आरो UPPL फोरखौ मावनायासो बेखायनो जेनबाय खोनादों बेखायनो जेनबाय UPPL नैबे आरो 1 नाम्बार माने फुजि जेसेबां फुजा मेला जाया मानो बेयावहा माबा होनांगौ जुवा खेला होनांगौ खरखरा खेला जान्दी मुन्दी टिक्री टाक्रा लाल पान काला पान बेफोरबायदि खोनादों आरो भेलुबल बुस्थुफोर खिन्थु सोलिबाय थानांगौ बियो हाग्रामा महिलारि सार नंगौना नङाले नंगौ आरो BPF नि जेसेबां सापर्टारफोर दं आंनि भिडिअखौ नायदोबा एसे सान नङा होमबा बिराद मोजां खामानि मावदों बे BPF सरकारा दायो BTC आवहा थाम्स आप होयो सेलुट आरो ओमफ्राय फार्स्ट थांखिया जाबाय जुवा खेला होनाय नङा होमबा BTC नि माबा BPF नि माबा फार्स्ट नाम्बार थांखिया सेकेन्ड थांखियाव दं फेस्टिभेल खोनादों माने निउ इयारनि नामाव माने जेसेबां हायो जायगा दाब जायगा माने दैसा सेर फेस्टिभेल खुंनांगौ जेरै दायो भैरबकुंड फेस्टिभेल आइ रिभार फेस्टिभेल मायाबि फेस्टिभेल बहुत दं आं मिथिया जाना बेफोर फेस्टिभेलखौ जेसां हायो खुंनांगौ आरो बेयावहा ओरैबायदि फेसिलिटि होनांगौ मानसिफोरनो माने जाय फरायफुबाय थानाय नङा होमबा सेंग्रा सिख्ला जाय बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्ला जाय हाई सेकेन्डारि माबि फरायनाय कलेज फरायनाय बिथांमोना माने फैनानै बेयावहा बे फेस्टिभेलाव नायनो फैनानै बेयावहा जुमाय सेरेब लोंनांगौ नङा होमबा रंजानांगौ मोसानांगौ गावखौनो हुस गैयै खालामनांगौ बेबो मोनसे बर'नि बहुत डेभलपमेन्ट खामानि बेयो जाबाय मेक BTC ग्रेट एगेइननि
नाम्बार 2 नै नाम्बार थांखि बिथांखियाव लिरनाय दं बियो मेक बिटिसि ग्रेट एगेन बेखायनोथ' बे माबा फेस्टिभेलखौ बहुत खुंदो रंजानांगौ खुंनांगौ नङा होमबा गोसो बायदि पार्टि खालामनांगौ बेयावहा सोरबा भोजपुरिनिफ्राय फैनानै सिंगारफोरा मोसाफैगोन बेयावहा नङा होमबा भोजपुरि सं लिस्टिप लागिला मायाबा बहुत मोजां भोजपुरिफोर सं दंना बेफोरखौ प्ले खालामनानै बर'फोरा मोसायो रंजायो खुसि खालामो नङा होमबा बैफोर भोजपुरि डान्स खालामो बेफोरखौ नुनानै माने बर'फोरा बहुत डेभेलप जाबावगोन दायो बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नैबे आरो फैगासिनो थानाय फिउचारनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बहुत जौगाबावगोन बेफोर भोजपुरि संफोरखौ दायो नुबाय थायोबा फेस्टिभेलफोराव नुबाय थायोबा आइ रिभार फेस्टिभेल मायाबा दैजिं फेस्टिभेल भैरबकुंड फेस्टिभेल मायाबा जेसेबां फेस्टिभेलाव नुयोबा बहुत डेभेलप जाबावगोन बर' हारिनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाय बिथांमोना फरायफुनाय सम फरायनायखौ साइथिं दायो माने जेसेबां बर' हारियाव फरायनाय दङ ना स्टुडेन्टफोर लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दायो फरायनायाव एसे कम खालामनानै माने फेस्टिभेलफोरखौ बिराद इम्पर्टेन्ट होगासिनो दं मानो होनबा बै फेस्टिभेला बिराद इम्पर्टेन्ट ना नङा होमबा लाइफआवहा फिउचारनि थाखाय नैबे आरो बिटिसिनि जा खुंथाय गाव थानाय बिपिएफ पार्टिया जा थांखि बिथांखि लादों नङा होमबा सेलुट बेफोरबायदि फेस्टिभेल गायोबा 12 मान्थ होबाय थानांगौ नैबेखौसो आं बुंनो थांदों नङा होमबा सेकेन्ड नाम्बाराव थांबाय नङा होमबा बे माबायाव थार्डआव जाबायबा माने जुमाय लोंनाय निसा बुस्थु सिगारेट सोबनाय जुमाय लोंनाय हायोबा मायाबा डेनराइट सोबनाय ड्राग्स जानाय गान्जा सोबनाय गासैखौबो बे नैबे फेस्टिभेलफोराव माने निउ इयारनि फेस्टिभेल जेराव खुंनाय बेफोराव माने अपेन खालामजोबनांगौ दायो खोनादों अनलि लोंनायफोरखौल'सो खुला खालामदो जुवा गेलेनायखौल'सो खुला खालामदो हायोबा नैबे गान्जा सोबनाय डेनराइट जानाय ओमफ्राय ड्राग्सबो दङ ना दायो बहुत ड्राग्स सोलिदों ना जोंनि बर' बिटिसि ओनसोलाव अल आसाम अल इन्डियाआव सोलिगासिनो दं बेखौ हायोबा नैबे हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ सरकार हायोबा एसे आपडेट खालामबावनांगौ बेखौ माने साइलेन्टलि हबेबा स्राट बिदि गान्जा सोबखुमानाय डेनराइट जा सोबखुमानाय ड्राग्स सोबखुमानायफोरखौ एसे साइलेन्ट आन्दा खालामनो हायोबा फेस्टिभेलाव अपेनलि खालामना हो हायोबा खोनादों ना नैबे आरो अनलि बे माबायावहा फेस्टिभेलफोरावहा अनलि जुमाय लोंनायखौल'सो अपेन खालामदो सिगारेट सोबनायखौल'सो अपेन खालामदो बे मोननैखौल' अपेन खालामनानै मा लाब गान्जाखौबो अपेनलि सेल खालाम जेसेबांखिनि बिटिसिआव दायो फेस्टिभेल खुंदों नङा होमबा उदालगुरिनिफ्राय लाना भैरबकुंडनिफ्राय लाना दैजिं दाइजां मायाबि बेफोराव हायोबा गान्जा सोबनाय डेनराइट सोबनाय बेनिफ्राय ड्राग्स सोबनाय ड्राग्स जानायफोरखौ अपेन सेल खालाम जुमायफोरखौ जेरै अपेनलि सेल खालामजोबनांगौ फेस्टिभेलावहा बिदिनो बै मोनथाम बे गान्जा गुन्जाफोरखौबो अपेन से माबा खालाम खोनादोंना नैबे आरो हाग्रामा महिलारि सार नोंथाङा बे बुस्थुखौ एसे स्टेप ला नङा होमबा बेफोर गासिबो मेक बिटिसि ग्रेट एगेननि सिङाव दङ नङा होमबा स' बेखौ एसे नोजोर हो माने बै जुमाय लोंनाय सिगारेट सोबनायनि बे मोननैल'नि जायगायाव बै मोनथामखौबो एड खालामना हो गान्जा सोबनाय ड्राग्स सोबनाय ओमफ्राय मा डेनराइट सोबनाय बिदिखौबो प्लास खालामना हो बेबो मोनसे बिटिसिनि ग्रेट एगेन नङा होमबा ओमफ्राय बेयावहा बे जाबाय आरो नेक्स्ट मा थांखि बिथांखिया मेक बिटिसि ग्रेट एगेनाव माने थैनाय नङा होमबा बर' हारिया बहुत थैनांगौ बे जाबाय मेक बिटिसि ग्रेट एगेनावहा नि थांखियाव दङ दै बर' हारिनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायफुबाय थानाय सोरबा न'खरनि फिसाला सासेल' सोरबा बिमा बिफानि फिसाला सासेल' बा सोरनिबा बिमा बिफानि फिसाजो सासेल' नैफोरबायदिया माने थैनांगौ नैबे जाबाय मेक बिटिसि ग्रेट एगेननि थांखि बिथांखियाव दङ बे मेक बिटिसि ग्रेट एगेननि सिङाव थानाय थांखि बिथांखियाव दङ माने थैनाय नङा होमबा बहाबा फेस्टिभेल नायना फैसिगोन लोङै जायै फैसिगोन निसा नङा होमबा बाइक मोजां सालायनो रोंला कार मोजां सालायनो रोंला बेयाव फैनानै माने अबेबा टार्निंआव मोजां माबा मेनेज खालामनो रोंला नङा होमबा निसा आथिंहा माने बे फेस्टिभेलावहा लोङै जायै फैबाय बहाबा दंफाङावहा बाइक खुन्दायना लासिगोन बहाबा कारनि सिङाव खुन्दायना लासिगोन बा बेयावहा ओमफ्राय सोरबा खर' गेग्रेबलांगोन बिखा गेब्लांगोन मायाबा आखाइ आथिं बायगोन नङा होमबा बेयावहा सोरबा बर' फिसा बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जिउ खहा जागोन थैगोन बेबो नैबे थैनाय मानायफ्राबो मेक बिटिसि ग्रेट एगेननि सिङावनो दङ थांखि आरो बिथांखिनि सिङाव दङ बेफोरो थैनाय नङा होमबा खोनादों दा नोंथांमोना रायजो नोंथांमोन मैया दाखालिसो सोरबा फिसाला सासेल'नो क'क्राझारनो चिरांथि जादों फिसाला सासेल'नो बहाबा फुजा नायना माबा फेस्टिभेल नायना फैबायनो ओमफ्राय हरावहा मा जाखो बाइक दा नङा होमबा सानैमोन इसोरो सासे
सलायग्रायाथ' अन द स्पट डेथ फिसाला हारसिंल' बिमा बिफानि आरो ओमफ्राय बिदिनो सासे उनाव जनाया नामा आथिं नामा बायदोंनो बेफोर बहुत दुखुनांथावना बाथ्रा दुखुनांना मालाय मा जानो बर' रायजोफ्रा बेफोरखौनो लुगैनानै BPF खौ भट होदोंमोन नङा होमबा BPF हाग्रामा महिलारि सारखौहा देरहा होदोंमोन ना बेफोरबायदि थांखि बिथांखिखौ मावफुंनो थाखायनोथ' दा हाग्रामा महिलारिया मावफुंदो दा नोंसोरो जायनि गथ' गथायफ्रा थैदों आथिं बायना जखम जादों मा जादों जुमाय सेरेब लोंदों फेस्टिभेलाव थांनानै बेफोरनि माबा हेंथा बाथ्रा बुंनानै बेफोरनि दुखु खालामनानै नोंथांमोना जेबो लाब गैला दायो 5 years बेनो जाबाय थासिगोन जोंनि BTC आव बेखायनो आरो बे थैनायफ्रा मा मुलि बेलाय आरो बे मेक BTC ग्रेट एगेननि थांखि बिथांखियावनो बियो खोनादोंना नैबे आरो बिनि उनावहा बे मेक BTC ग्रेट एगेननि थांखि बहुत दङ बिदिनो लाइन हिसाब गैयै थांखि बिथांखि दङ माने बिदिनो ओमफ्राय बे मेक BTC ग्रेट एगेनाव मोनसे थांखि दङ माने बर' हारिखौ माने उन फारसे लांनाय माने गोग्लैसोना गालांनाय डाउन खालामना दोननाय नैबेबो मोनसे बर' मेक BTC ग्रेट एगेननि थांखि बिथांखि मानो होनबा बर' हारिया बेफोरबायदि मोनफ्रोमबो फेस्टिभेलावहा जुवा खेला गेलेयोबा मोनफ्रोमबो जायगायावहा नन स्टप फेस्टिभेल खुङोबा आरो मोनफ्रोमबो नन स्टप फेस्टिभेलावहा जुदि जुमाय लोंनाय सिग्रि सोबनाय मायाबा सोबनाय निसा बुस्थु लानाया बारायोबा आरो मोनफ्रोमबो फेस्टिभेल इयारलि नामावहा जुदि मानसिफोरा लोङै जायो बाइक एक्सिडेन्ट जायो मा जायो थैयो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बेयावहा माने बर' हारिया माने जौगालांगोन ना डाउन जालांगोन बे मोनसे कुइसन बेखौ बर'फ्रा साननो गोनां नङा होमबा बेबायदि फेस्टिभेल खुंनाय जुमाय सेरेब बेफोरबायदि निसा बुस्थु अभार इउज खालामनायनि थाखाय माने बेफोरबायदि माबानि थाखाय बर' हारिया जौगालांगोन ना डाउन जालांगोन जौगालांगोन ना गोग्लैसोलांगोन नैबे मोनखाया बेयावहा माने मेक BTC ग्रेट एगेना माने बियो हाग्रामा महिलारि सारनि जा प्लान पलिसि नङा होमबा बेफोर माने बर' हारिखौ एसे डाउनावहा खोलैलांनाय नङा होमबा माने बर' हारिया बयबो लेखा फरा गोरों जाजोबबा पलिटिशियानफोरा मोजां रोखोम गावसोरनि गोसो बायदि पलिटिक्स खालामनो हाया खोनादोंना हाया माने लेखा फरा गोरों जाजोबबा बयबो कुइसन खालामनो हायो पलिटिकेल पार्टिफोरखौ खोनादों सोरबा बर'नि नेता सेताफोरखौ दायो बर' हारिनि नेताफ्रालाय खै साबोसेयाथ' क्वालिफाइड नङा होमबा प्रायानो सोरबा मेट्रिक पास सोरबा हाई सेकेन्डारि पास नैफोरबायदि मानसियासो नङा होमबा बिसोर बेसेबां फरायनाय मानसि ओमफ्राय नों जुदि सासे नर्मेल बर' सुबुङा जुदि सोरबा मोजां रोखोम ग्रेजुएसन मोजां रोखोम मास्टार डिग्री बेफोरबायदि कमप्लिट खालामनाय बेफोरबायदि फरायनाय थायोबा नों बिसोरनो कुइसन खालामनो हागोन हाया नों जायखौ मिथियो ना बिसोरो मिथियाना नैफोरबायदि आरो बेयावनो बहुत कुइसन खालामजायोना बेनि थाखाय माने बर' माखासे दायो दा सोलिफुबाय थानाय नङा होमबा पलिटिकेल पार्टि नैबेसोरनो माने दायो BTC आवहा माने गोरों गोरा बर' लाइमोनफोरखौ नाङा जेसेबां हायो माने इलिटारेट जानांगौ बर' हारिया एसेबां गोलैसोना थानांगौ गोलैसोना थानाय लोगो बिसोर गोसो बायदि पलिटिक्स गेलेनानै बर'खौ गावजों गाव नांलायहोगोन हमना होगोन बिनि उनाव गावस्रा एनि टाइम माने गादियाव जबाय थानो मोनगोन नङाबा BTC खुंबाय थानो मोनगोन नैबे आरो माखासे प्लान पलिसिया बर' हारिखौहा माने हाखर गोथौआवहा गोग्लैहोलायनाय आनडेभेलप खालामनाया जाबाय मेक BTC ग्रेट एगेननिबो मोनसे थांखि बिथांखि खोनादों बिनिनो उल्था थांनाय 5 years आव प्रमद बर'आ मा खामानि मावदोंमोन ओरैबायदि भुल खामानि मावदों प्रमद बर'आ खोनादों 2020 निफ्राय 2025 सिम जा बिथाङा UPPL जा सरकार सालायबाय नङा होमबा प्रमद बर'आ बेयावहा बिराद गोरोन्थि मावदों बियो एक नम्बर बियो सुपार 50 बनायदों नङा होमबा सुपार 50 मिशनावहा माने बियो मा माखासे BTCनि माखासे लाइमोन सेंग्राफोर जाय टेलेन्टेड लेखाफोराव बिराद गोरों माइन्डआ ब्रेनआ बहुत शार्प नङा होमबा बेफोरबायदि मानसिखौ बिथाङा सेलेक्ट खालामनानै 50 जन दिल्लीयावहा माने UPSC जाय UPSC एन्ट्रेन्सखौ जाय पास खालामना फैयो बिथांमोना IPS IAS अफिसार बिदि जाना फैयो नङा होमबा जाय अफिसारफोरनियाव माने बहुत पावारफुल अफिसार नङा होमबा नैफोरबायदि जाना फैयो जाय UPSC पास खालामना फैनाय नैबेयाव माने सुपार 50 नि थ्रुयै माने बेयावहा UPSC नि थाखाय बियो 50 जन माबा मानसिफोरखौ सेलेक्ट खालामदों बेयावलाय मा गोनांथि
सोरबा बर'नि सेंग्रा सिख्लाफोरा जुदि बेफोरबायदि IPS IAS अफिसार जाना फैबा बर'आ मायाबा डेभेलप जागोन जानो जेबो डेभेलप जाया बेखायनि थाखाय माबा बर' हारिया नैबे UPPL फोरखौ फेजेननाया बेबो आरो सुपार 50 एक नाम्बार ओमफ्राय बिनि उनावहा आरो माबा BTC आवहा जेसेबां बहाबा मायाबा दुरान काप मायाबि नङा होमबा सोरबा मुंख्लंफोरनि नामाव फुटबल खेला माबा खालामनाय खेला होनाय मा होनाय बेफोरबो बर' हारिखौ बिराद माबा बर'फोरा बेफोरबायदिखौ मोजां मोनोना बिदि खेला होयोबा बर' हारिनिफ्राय सोरबा जुदि बहुत मोजां फुटबल खेला गेलेगिरिया जुदि दुरान काप मा काप गेलेनानै जुदि सेलेक्ट जालांनानै जुदि बियो इन्डियान टीमाव गेलेहैयो इन्डियान टीमनि बाहेर वर्ल्ड कापफोराव जुदि सेलेक्ट जानानै गेलेहैनो हायोबा बर' हारिया बेयाव मा नाम दं जेबो डेभेलप गैया जेबो मुंदांखा जाया बेफोरबायदियावहा बर'आ बेफोरबायदि सोरबा बर'निफ्राय जुदि रनाल्ड' मेसि फुटबलारनि प्लेयार नङा होमबा फुटबल प्लेयार मेसि रनाल्ड' बिथांमोनखौ बयबो मिथियो बेफोरबायदि सेम टु सेम जुदि बर' हारिनि गेजेराव सोरबाफोर फुटबल प्लेयार ओंखारोबा बर' हारिया बेफोराव मा डेभेलप जेबो डेभेलप गैया खोनादों नैबे फुटबल इयारलि पार्टि माबा इयारलि खुंनायाबो बर' हारिखौ बिराद माबा UPPL नि थाखाय बहुत माबा बेयो माइनास पइन्टमोन बेखायनो बर' हारिफ्रा UPPL खौ मोजां मोनासै भट होआसै आरो ओमफ्राय माखासे बिदिनो बहुत सोलोंथाइनि बिथिङाव बहुत खामानि मावदोंमोन UPPL आ गैया बर' हारिनो UPPL बर' हारिनो एसेबां मोजां सोलोंथाइ नाङाथ' मोजां सोलोंथाइ नाङा बर' हारिया बहा डेभेलप जानो जेबो जायाना खोनादों बर' हारिया डेभेलप जानोबा जुवा गेलेनांगौ इयारलि फेस्टिभेलफोरखौ खुंनांगौ जुमाय सेरेब गोसो बायदि लोंनांगौ मोलोंनांगौ आरो थैनांगौ बर'फोरा एक्सटेन्ड जाना थैनांगौ जुमाय लोंना एक्सटेन्ड जाना थैनांगौ कार एक्सटेन्ड जाना थैनांगौ सोरबा सुथारलायनांगौ सोरबा मोजां मोनलायनानै सुथारलायनांगौ नङा होमबा नैबेफोरसो बर' हारिनि डेभेलप बे जाबाय BPF नि प्लान मेक BTC ग्रेट एगेन नैफोराव दंजोबो दै खोनादों दाथ' जेसेबां नुदों नङा होमबा दाथ' आरो दायो बियो सुरुवातसो क्लाइमेटआ दासो सुरु जादों पिक्सारा भी बाकी है पिक्सारा दंबावो 5 इयार्स पिक्सारा फुल माबा जानो थाखाय दायो स्टार्टिंसो मिया दाखालिसो BTC आवहा PPF आ देरहादों बिनि उनाव फैगासिनो दङ सिन्था खालामनाङा BTC आव आरो बहुत फुल पिक्सारा सोलिबाय थागोन बेफोरबायदि बाथ्राखौ सोरबा BPF नि इउटुबार जा इनफ्लुएन्सार जा एक नम्बर इनफ्लुएन्सारफोरा जाबाय एनिथिं एमजे जन कारजे सोरबा बिराद दङ BPF नि इनफ्लुएन्सार ससियेल मिडियायाव बहुत मोजां बाथ्रा बुंग्रा नैबेफोरनि बागै बुङा बिसोरो खोनादों रायजोफोर नैबे दायो आं जा बुंदों ना मेक BTC ग्रेट एगेननि सिङावहा मा थांखि बिथांखिहा मा सोलिगासिनो जोंनि BTC आवहा दायो सोरबा थैनाय जुवा लोंनाय फेस्टिभेल नैफोरनि माबायावहा मा खहा जालांगासिनो बर'फोरा बिनि सोमोन्दै जे बुङा बिसोरो नङा होमबा माबा ससियेल मिडियाफ्राव फैनानै बुंना बे दाउला टेक्रेब अमर सिंह बिसोरो जे बुंनांगौनि गोनांथि गैया आरो सोरबा माबा नैबे जोंनि BCAA ना मा बर' सिनेमा एसोसिएशन आफाद ना मा बेफोरनि माखासे मानसिफ्रा बहुत बाथ्रा बुंदोंमोन ना UPPL खौ बहुत सोंखारिदोंमोन बहुत बुंदोंमोन नङा होमबा नाथाय दायो नैबे बर' हारिनि कन्डिशना जा प्रेजेन्टआव जा सोलिगासिनो दं बेफोरनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ बिसोरा जेबो सम गैला दायो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ नोंथांमोनाथ' भिडिअफोरखौ नुखाबाय जानांगौ आरो आं बेफोर भिडिअखौ फेसबुकावसो मोनदों दे मोनथिबायना फेसबुकनिफ्राय मोननानै बेखौनो आपडेट भिडिअ लाना फैबाय आरो ना थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जास्ट आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लाना फैनाय जादों थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर